नङा आं हारसिङै नङा दा बे समावहाय आङो प्रभुनि सोमोन्दै सुंद' इसोरनि राव आङो लाबोनो सानदों। भिडिअ'आ गोलाव जानाय नङा, सुंद'यैनो आं लाबोनो सानदों। दिनैहाय गोथार दिन, जोङो ख्रिस्ट'नि मानसिफ्रा फ्रायैनो जोङो गिर्जा हाबो। दा बेनि बिसयहाय आङो इसोरनि रावनि गेजेरजोंहाय आङो फंनैसो माखासे एजेन्डा आङो लाबोनो सानदों। गोदोनि दिनावहाय जिसाया नाबिनि बुंनाय बे बिजाबनिफ्राय आङो लाबोनो सानदों। 800 बोसोरनि सिगां इजराइलफोरनि गेजेराव जे जिसाया नाबिनि होननाय सासे बाहुबानि दंमोन, बियो बुंदों जिसाया बिजाबनि 29:13आवहाय, आरो फोरबोआ होनबाय, बे मानसिफ्रा आंनि खाथियाव फैनानै गावसोरनि खुगाजों आरो गावसोरनि गुसथिफोरजों आंनो मान होयो, नाथाय बिसोरनि गोसोफ्रा आंनिफ्राय गोजानाव थायो। बिसोरनि आंखौ गिनाया मानसिफोरनि थोननायखौ खोनासंनानै मानिनायसो। दा गोथार बाइबेलावहाय बेबादि लिरनाय दं। दा बे बिजाबनि लिरनायनिफ्राय जोङो दिनैहाय नायोब्ला, दिनै जोङो ख्रिस्ट'नि मानसिफ्रा जोङो लैहोर लैहोर सानदे होननानै, गोथार दिन होननानै जोङो इसोरखौ जोङो खुलुमहोयो, जोङो फोथायो आरो जों नुयो। अब्लाबो बेनि बेलायावहाय जिसाया नाबिया 800 बोसोरनि सिगां जे बाथ्राखौहाय लिरनानै दोनदों, दा जेब्ला गिर्जायाव फैबाय अब्ला जोङो साफ्रोमबो इसोरखौ इसोर होननानै गाबज्रियो। नाथाय बुंदों जाहैबाय, दिनैहाय मात्र दिनै जोंनि खुगाफोरजोंल', गुसथिफोरजोंल' जोङो इसोर होननानै जोङो खुलुमो, बाख्नायो। नाथायब्ला दिनै जोंनि नंगौ, जोंनि सैथो गोसोआ दिनै इसोरनिफ्राय गोजानाव थायो। आरो जों जे दिनैहाय इसोरखौ खुलुमो, नाथाय बियो मोनसे मानसिफोरनि फसंनाय मोनसे नियम बायदि, मानसिफोरनि थोननायफोरखौ मानिनायजोंसो होननानै। दा बेफोर खोब दुखुनि बाथ्रा। दिनैबो जोङो होंगो दोंगो जोङो दिनैहाय इसोरखौ खुलुमनो थाखाय जोङो गिर्जाफ्राव फैयो। नाथाय साबसेया दिनै गोसो मोदोम जिउ होसोनानै जोङो बे इसोरखौ खुलुमदों। जहननि 4:24-25 लिरनाय दं, इसोरा जिउ आरो बेखौ खुलुमग्राफ्रा जिउजों आरो नंगौजों खुलुमनो नांगौ। बाइबेलावहाय लिरनाय दं। अब्ला जोङो खोब सिन्था खालामनानै जोङो बबे जिबनजों जे जोङो बे इसोरखौ खुलुमदों, सिबिदों, जों सिन्था खालामो। बाइबेलाव लिरनाय दं, जिसाया बिजाबनि 42नि टेक्सटफोरावहाय बेबादि लिरनायखौ जोङो मोनो, नोंसोरनि मादाव बेफोराव सोर खोमा होगोन? गोसो होनानै फैगोन बोथोरफोरनि लागै सोर खोनासंगोन? दा बेबायदि लिरनाय दं। फैगोन बोथोरफोर होनोब्ला उननि बोथोर, जे बोथोरफ्राव दिनै जोङो इसोरखौ खुलुमनाय, सिबिनाय, जोंनि सैसोनाय, जोंनि अपमान होजानायफोर, मुगैजानायफोर, बेफोरखौ गोबां सैसोनायनि गेजेरजों बै बोथोरफ्रावदि जोङो मोननो गोनां दे जोंहा परिस्कार दङ, बिनि लागै जोङो सोर ध्यान खालामखो? गोसो होनानै सोर खोनासंखो? दा बेबायदि लिरनाय दं। जोङो साबधान जानो दे, जोङो साबधान जानो। बोथोरा जोबोद गोब्राब जाबाय। ओंखायनो आङो दिनै बे सुंद' भिडिअखौहाय लाबोनाय जादों। मानसिफ्रा गाव गावखौ बबेथिं दैदेनदों? बाइबेलाव लिरनाय दं, नुजाहोजानायनि 18:2-3आवहाय, गोग्लैबाय गेदेर बाबेला गोग्लैबाय, आरो बिसोरो भुतफोरनि न' जाबाय होनना बुंदों, बादुवा जानायफोरनि फानजारि जाबाय। औ, जों गोग्लैदोंना गोग्लैयाखै बिसासनिफ्राय? जोङो सिन्था खालामदोंनि। जोङो सिन्था खालामनानै सैथोजों जों इसोरखौ जोङो खुलुमनो नांगौ। मानोना जों बे जे इसोरखौ जोङो खुलुमदों, बे इसोरा सैथो इसोर, आरो बियो गावनिखौल' नागिरो, आरो बियो जोंनि गोसोखौ मिथिगौ। बेनिखायनो जायफ्रा फोथायनायनि जिबनावहाय उनस्लरनानै दङ, बाइबेलाव लिरनाय दं, 2 इतिहास 7नि जोङो 15निफ्रायनो जोङो फरायोब्ला, आंनि रायजोफ्रा आंनियाव गुरै जानानै आरज गाबोब्ला, गिदिंफिनोब्ला, आङो सोरगोनिफ्राय खोनासंगोन।
हयथ' जोङो गोबां इसोरनि दिखायाव अपराध बा जोङो पाप मावनानै दङब्लाबो इसोरा गासै बेफोरखौ नागारनानै बे सोरगोनिफ्राय जोंनि गोसो गाबनानै गिदिंफिननायखौ बियो खोनासंगोन आरो बियो जोंनि गासै पापफोरखौ सुस्रानानै गावबादि जोंखौ धार्मिकता बियो खालामफिनगोन। बाइबेलाव लिरनाय दङ 1 करन्थियास 7 जों 31 जोङो फरायोब्ला बे संसारनि मुस्रिया गोमोरलांनोसै होननानै बुङो। जेसाया नाबिया 800 बोसोरनि सिगां बुंदोंमोन 800 बोसोरनिफ्राय 1000 बोसोर जोबलांबाय 2000 बोसोर 3000 बोसोर 4000 बोसोरनि जोबनानै थांबाय दा 7000 बोसोरावहाय बे संसारा दिनै आगान सुरबोनो हमदों। अब्ला दिनै पृथिबिया सोरजि जाजेननिफ्राय बेसेबां बैसो जाखो बेहा मोनसे जामलांनायनि मोनसे सम जाबाय बेहा फोनलांनायनि मोनसे सम जाबाय आरो संसारनि गासै मुस्रिफ्रा दिनैहाय गोमोरलांनोसै। साबधान। बेनिखायनो बाइबेलाव लिरनाय दङ जेसाया बिजाबनि जोङो नायोब्ला जोङो फरायोब्ला जेसाया बिजाबावहाय जे बाथ्राखौहाय लिरनाय दङ जोङो जेसाया बिजाबनि 32 आयदा जोङो 10 फोरावहाय नायोब्ला अ गिनाय गैयै हिनजावफोर समा बोसोरसेनि बारा जाब्ला नोंसोर उसाव बादाव जागोन मानोना द्राक्षा बिथाइया आद्रि जागोन बिथाइ खानाय बोथोर सौफैस्लाबनाय नङा। गोबां बाथ्रा दङ। गिनाय गैयै हिनजावफोर होननानै बुंदों। गियै हिनजावफोरबो दङ नालाय ओंखायनो बे बाथ्राखौ बुङो जाय हिनजावफ्रा दिनै इसोर हारा गावनि जिबना दि गावनि नङा जे सोरबा बिब्थिनिफ्राय मोनदों बे जिबना बेखौ जे गाव सिन्था खालामनो रोङाखसै बेबायदि हिनजावफोरखौ बुंनाय जादों आरो थारमाने जेब्ला बोसोरसेनि बारा जागोन अब्ला ओरैबायदि मोनसे दाहा खालामनाय मोनसे बेबायदि दिन फैगोन आरो नों जे धार्मिकता जीबन खांनांगौ बे समावहाय नोङो हास्लाबनाय नङा। माने बिथाइया मोननानै आद्रि जागोन आरो जे बिथाइया खानायनि बोथोर जानाय नङा नोङो बे बोथोरावहाय आद्रि जागोन। हयथ' जे बोथोराव दिनै नोंनि बिसासा गोगोम जायाखै आरो बे बिसास गैयैयावनो जेन' नोङो सिरियोब्ला थारमाने बेखौ बुंनाय जादों आरो ओंखायनो माखासे गियान गैयै फोथायनाय गैयै नैबे गिनाय गैयै इसोरखौ गिनाय गैयै हिनजावफोरखौहाय बुंनाय जादों। बेवहाय जोङो बिफाफ्राबो जोङो बिमाफ्राबो बा जोङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो बे बाथ्रायावहाय फैयो। ओंखायनो जों साबधान जानि प्रकाशित बायखौ नुजाहोजानायनि जोङो 15नि सल्ल'आवहाय लिरनाय दङ बाइबेलावहाय जायफ्रा गावसोरनि सि जोमखौ साखोन सिखोनैहाय सुस्रांनानै साब सिखोनै गाननानै थायो बे मानसिफ्रा बेसे सुखि बिसोर लाजिनांनाय नङा होननानै बुंदों। मा बुंनाय जादों बेलाय गोबां बाथ्रा दङ। दिनै जोंनि गाननाय सिफोरजों दिनै जोंनि फोथायनाय आत्मिक जिबना मोनसे सोमोन्दो दङ बिराद गिदिर सोमोन्दो दङ। दा बेखौ बुंनाय जादों जों जेरै गुफुर सिफोरखौ जोङो मोजां पोसाकफोरखौ जों मैला नांसि नांसि गानो जेब्ला नोङो साफायै गानगोन अब्ला मोजां नुगोन मोजां सि होननानै सिनायगोन। दा बेखौ बुंदों नोंनि फोथायनाय नोंनि लेथ्रा गैयै नोंनि धार्मिकता जीबन खांनाया मोनसे गोदान सिजों सुनाय जायो। दा बेखौसो बुंनाय जादों। बोथोरा गाज्रि दिनै मा जागोन समफोर मा जागोन जोङो बुंनो हाया जोंनि जिबनखौ। बाइबेलाव लिरनाय दं जाकबनि 4:14 नोंसोर गाबोन मा जागोन नोंसिनि प्राणखौ नोंसोर मिथिया। बाइबेलाव लिरनाय दं जबनि 4:21 लिरनाय दङ मानसिनिफ्राय प्राणा लांजाबानो मानसिया थैयो आरो गियान मोना लाबानो थैयो। ओंखायनो जोङो साबधान जानानै जोङो दा बे समावहाय बबेथिं जोङो थांबाय थादों गावखौ इसोरनि खाथि सोमोन्दो लाखिदो जोङो बासायजागोन। इब्रिनि 11:6 जे बाथ्राखौ लिरदों जों जे इसोरखौ जोङो खुलुमदों बे इसोरखौ जोंनि खुलुमनाया जेखौ जोङो बिसास खालाम जेखौ जोङो मोनथारनांगौ बे मोनथारनांगौनि थाखाय जोङो बे इसोरखौ जोङो खुलुमदों। बेबायदि बिसासजों जोङो दिनै इसोरखौ खुलुमनांगौ होननानै इब्रिनि 11:6 लिरनाय दं। आरो बिना बिसासजों जोङो बे इसोरखौहाय खुसि खालामनो हाया। नाय ओंखायनो इसोरनि मानसिफ्रा इसोरखौ सैथो जीबन जापनजोंहाय खुलुमनांगौ। गोबां मानसिफ्रा दिनैहाय आत्मिक जीबननि जे बोसोनखौ खोनाफेराखै जे बोसोनफ्रा गोथौ सिङाव हाबनानै दङ
बे बोसोनफोरखौहाय दिनैहाय मिडियायै ससियेल मिडियायै बायदि बायदिहाय दिनै प्रसार खालामोब्ला आं गुबुन मानसिफोरखौथ' आङो बुंनो थाङा जोंनि मानसिफ्रानो लेथ्रा लेथ्रा गाज्रि गाज्रि कमेन्ट हरो उल्था उल्था दिनै रायहरो दा बेफोरबायदि जाथावा बे नोंथांनि जिबननि थाखायनो बेफोर बाथ्राफ्रा लाबोजानाय जादों जायहा फोथायनानै गसंथानानै दङ मोजाङै बिसासाव थादो जुदासनि 1:3 फोरावहाय जोङो फरायोब्ला बिसासनि थाखाय जुजिदो होननानै बाइबेलाव हादों जायहा बिसासाव दङ बे बांसिन बिसासनि थाखाय जुजिदो आरो जायहा फोथायनाय गैया जायफोरनि फोथायनाया दुरभाग्य बिथांहा बिसासाव नांथाबनो हायाखै बिसोरबो गोसो सोलायदो जों फरजाथिफोरनि थाखाय गोसो सोलायनो थाखाय इसोरा दाबो जोंखौ नेनानै दङ दाबो गावनि बुंखानाय बाथ्राफोरखौहाय इसोरा मावफुङाखै गाव जे सोरगोआव थांनानै आरोबाव जोंखौ लांफैफिननो थाखाय जे बियो जायगा थामथिम खालामहैनो थांदों बे लांफैफिनगोन नाथाय बियो दाबो फैयाखै मानो नोंथांनि फोथायनायखौ नेदों आंनि फोथायनायखौ नेदों जों बयबो फरजाथिफोरनि फोथायनायखौ नेदों बेनिखायनो फै जोङो इसोरनि गलाम जोंहा इसोरनिफ्राय गोबां जोङो सोलोंनांगौ जोंहा दङ बेनिखायनो जोङो साखोन सिखोनै जोङो जोंनि गाननायफोरखौ जोङो गाननि जोङो जेब्ला जोङो जोंनि इसोरा खननैनि फैनायावहाय नोंथांनि जिबनखौ बासायनो फैगोन अब्ला जोङो बे समावहाय लाजिनाङै बायदि नुजाहोजानाय 3:18 लिरनाय दङ नोंसोर आंनिफ्राय सना गुबैखौ बायदो होननानै बुंदों आरो नोंसोरो आंनिफ्राय गुफुर सि गानदो होननानै बुंदों गुफुर सिया आत्मिक जिबनजों मोनसे गिदिरथार सोमोन्दो दं जों बेखौ मिथिनांगोन ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोर अब्ला जोङो गुफुर सि गानबायब्ला जोङो दिनैहाय जिबननि मोननांगौआव जोङो लाजिसिंसिं जानाय नङा सि गानाबा मानसिफ्रा माबादि जागोन खसाब गानाब्ला मानसिफ्रा लामा सामायाव माबोरै बेरायगोन आरो सि गानै मानसिफोरखौहाय मानसिफ्रा मा होनगोन